नंमारगौ बे संसाराव रावखौबो उन्दै गिदिर होननो हाया फामे बिबारा हाब्रुआवसो रज'मारो आफा बेयावफोरनि थाखाय माबाफोर फिसा साख्रि मोनोब्ला बेखौलाय आफायानो मावनो हाया होमबा बेफोर गासिबो जाजोबगोन फिसाफोर फै फिसाफोर न' सिङाव फै जामायजो आरो बिजाय फै न' सिङाव फै न' सिङाव जिरायहैजोबदिनि दा जा हे आनान गसाइ नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बे फिन जोनोमा जे आंनि न'खराव सफैदों सना फैबाय खाथियाव नों आंनि आं नोंनि फैदो जुरि फिनदिनि गोथार संसारखौ बे जोनोमा जुरि फिनदिनिजों सानैजों बे जोनोमावबो सना जिउ मोनसेयैनो रायजो जालांनो